हेल' लोगोफोर, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबि गिबियावनो एबाउट बड' सेलेब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर, बे भिडिअआ जागोन बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारि बिथांनि शर्ट बाय'ग्राफिनि सायाव। बिथां हेलेना दैमारिया माब्ला जोनोम जादोंमोन आरो दायो बिनि बैसोआ बेसेबां जाखो आरो बिथाङा बर' फिल्म इन्डास्ट्रियाव माब्ला आगान होजेनामोन। स' बिथांनि माखासे खोथाफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, हेलेना दैमारि बिथांनि आं जा एसे डिटेल्स कालेक्ट खालामनानै मोनदोंमोन, नोंथांमोनजों आं बेखौल' शेयार खालामगोन। लोगोफोर, हेलेना दैमारि बिथांनि रियेल नामानो जाहैबाय हेलेना दैमारि आरो बिथांनि निक नेमा जाहैबाय हेलि। लोगोफोर, हेलेना दैमारि बिथांनि जोनोम खालारा जाबाय 8 जानुवारि 1996 आरो 2023नि हिसाबै बिथाङा दायो 27 बोसोर जाबाय आरो बिथांनि बार्थ प्लेस एबा जोनोम जायगाया जाहैबाय बरफाम, सिमला, बाक्सा डिस्ट्रिक्ट, आसाम, इन्डिया। ओमफ्राय लोगोफोर, बिथांनि फरायनायनि बागै बुंनो थांब्ला बिथाङा गावनि प्राइमारि एडुकेसनखौ खालामदोंमोन सानराइज इंलिस मिडियाम स्कुलनिफ्राय आरो हेलेना दैमारि बिथाङा हायार सेकेन्डारि एडुकेसनखौ कमप्लिट खालामदोंमोन कृष्णा कान्ता हेन्डिकिउ जुनियर कलेजनिफ्राय, बेचेलार डिग्रिखौ लादोंमोन प्रागज्यतिष कलेज, गुवाहाटीनिफ्राय आरो हेलेना दैमारि बिथाङा मास्टार डिग्रिखौ कमप्लिट खालामदोंमोन Masters in Social Work, MSW of NERIM Group of Institution, गुवाहाटीनिफ्राय। लोगोफोर, हेलेना दैमारि बिथांनि प्रफेसननि बागै बुंनो थांब्ला बिथांनि प्रफेसना जाहैबाय एक्टिं, डान्सिं आरो मडेलिं। लोगोसेनो हेलेना दैमारि बिथाङा सासे ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सार एबा इउटुबारबो। हेलेना दैमारि बिथांनि रिलिजियना जाहैबाय हिन्दु बड' कसारि आरो बिथांनि हबिसफोरा जाहैबाय एक्टिं, डान्सिं एन्ड ट्रेभेलिं। लोगोफोर, हेलेना दैमारि बिथांनि हाइटआनो जादों 5.7, वेटआ जादों 57 केजि, फिगार मेजारमेन्टआव दङ 32, 28, 34। बिथांनि आइ कालाराबो ब्लेक आरो हेयार कालाराबो ब्लेक। लोगोफोर, हेलेना दैमारि बिथाङा 2016आव बड' फिल्म इन्डास्ट्रियाव आगान होदोंमोन। बिथांनि फार्स्ट डेबुट मुभिया जाहैबाय खैना, जायखौ डाइरेक्ट खालामदोंमोन फैलाव बसुमतारी बिथां। लोगोफोर, हेलेना दैमारि बिथांनि रिलेशनशिप स्टेटासनि बागै बुंनो थांब्ला बिथाङा सिंगेलानो। स' लोगोफोर, हेलेना दैमारि बिथांनि शर्ट बाय'ग्राफिया बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, बेबादिनो बड' सेलिब्रिटिसफोरनि लाइफस्टाइलनि बागै मिथिबाय थानो थाखाय। स' लोगोफोर, गोजोन्थों and thanks for watching.